Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। स' लोगोफोर आं बिराद गोबावसैमोन आरोना ब्लग भिडिअ होयैया। ओमफ्राय दा नै जोङो टाउनाव थांनो नागिरदों आरोना मानजारि टाउनाव जमानो। ओमफ्राय ओरै रसबर'बो दंफैयो आरोना लोगोफोर। नै रसबर'खौ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय। जाया बिथांमोना इउटुबावहाय गोदान बिसोरो सिनायखागोन आरोना। बिहाबो इउटुब दङ ना गोदान। स' लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ गुसुंब्लाबो नायलांदो दसे क्लिप देखायलांबाय थानोसै। जोंहा बाजाराव थांनो नागिरदों नै आरोबाव शपिं खालामहैनोसै एसे। बिराद सान्दुं गोसा इन्डियान मलाव बाजै मम्मी ओमफ्राय ओरै रसबर' दं नै ओमफ्राय नै सासे एक्ट्रेस दङ जोंहा लाजिसोदों। स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा नै जोंनियावसो गावदां गोजा। बाजै इयो बाजैनाव खर' माहाय देरबावनांगौ होनो। लोगोफोर मानजारि टाउनखौ एसे देखायलांसै आङो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय केरेलानि मानजारि टाउनखौ। ओमफ्राय नै लोगोफोरजों फैग्रोमोना सिन्देल दखानाव हाबफैखाबाय आरोना सिन्देल लानो। बाजैयाबो सिन्देल बासिगासिनो आंबो बासिगासिनो आरोना। एसे खम प्राइसआवनो मोनो आरोना, बिराद मोजांखा। जों बेयावल' सिन्देल लाफैबाय थायो आरोना। सेन्देल बासिबाय थादो बिथाङा दायो। बियो गोमोआबो मोजांमोन आरोना, गोमो नङा आरो बियो मा कालार होनांगौथाय। ओमफ्राय आङो दा माबेखौ लागोन जादों आरोना, गाननानै थाबाय थास्रायो आरो। नैबे सेन्देलखौ फसायदोंमोन आं लोगोफोर। बेथ' गखागोन आगरानो फाथर दं आरोना, आगर माने फाथर दं बियो। बाजैया नायलाय सिन्देल जुथा गानगासिनो दोङो। आंहा बेखौनो लानोसैलै, मोजांना लोगोफोरनि। आंनिया नैबे गोसोमा बारा मोजां नंला आरो ओंखायनो बेखौ लानो नामायबाय आं। डिजाइनाबो नै इदि जुइस लोंगासिनो जोंहा। गोथाव जुइस लोंगासिनो। आहा मोनफेरथ'वाखै आपेल आनैनि आपेल, जोंनिया जुइस नै लोंदो। जोङो दा नै जुइसखौबो लोंखांबाय। ओमफ्राय जों दा थांफिनसिगोन आरोना, बिराद सान्दुं गोसा। आङो भिडिअखौनो लानो बावगारलायदों आरोना, गोबावसैमोन नालाय ब्लग होयैयाबो लोगोफोर। ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ गुसुंब्लाबो जोबजासिम नायनायनि थाखाय। आं बिदिनो थाब भिडिअ होनो नाजासिगोन आरोना लोगोफोर। स' बाय बाय।